खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दासिमनि माखासे खौरांफोर नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम नायलांजोबोब्ला गोबां खौरांफोरखौ मोनथिनो मोनगोन। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव थुनानै लागोन होननानै आसा खालामनाय जाबाय। अब्ला दिनैनि सेथि खौराङाव दङ, ड्राइभार हन्थाया बे बारावबा गोख्रोंसिन खालामनो हागौ नामा? हान्थामेला बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्ल भायदानि माखासे बिबुंथिखौ लानानै रागा जोंखांदों गारि सालायगिरि ड्राइभार हन्थाया। मख'नो गोनांदि हिट एन्ड रान आयेनखौ नांगौ होनना सानाब्ला रुंसारि जालांनाय 3154 सुबुंफोरनि जिउखौ लाबोनानै होफैफिन। रुंसारि जालांनाय नखरफोरनि गासैबो बिबानखौ लाथों। गथ' गथायनि फरायनाय आरो जानाय लोंनायनिफ्राय लानानै गासैबो बिबानखौ ड्राइभार हन्थाया लाथों। जुदि हिट एन्ड रान आयेनखौ लाबोनायाव बाधा दङब्ला परिमल शुक्ल भायदानि बेबायदि फिनजाथाय होनायनि सायाव ड्राइभार हन्थायाबो फिनजाथाय होनायखौ जोङो नुनो मोन्दों। मन्थ्रि परिमल शुक्ल भायदा बिथाङा बेबायदि बुंनायनि थाखाय 24 घन्टानि गेजेराव निमाहा बिनांगौ। जुदि हे निमाहा बिया बास ट्राक सालायनाया बन्द जागोन होननानै बिथांमोना गोख्रोङै बुंथिनायखौ जोङो नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 3151 जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि जिउखौ लाबोना होफैफिननाय बाथ्रानि सायाव गोख्रों फिनजाथाय होबावदों ड्राइभार हन्थाया। जों 3151 जिउखौ लाबोफिनगोन, नाथाय परिमल शुक्ल भायदा बिथाङा सासे मानसिनि जिउखौ लाबोफिनग्रो। दिपेन सयकियानि जिउखौ बिथाङा लाबोफिनथों। एमएलए भास्कर सयकियानि गारिजों सौख्रांजानानै जिउ खोमानांनाय दिपेन सयकियानि जिउखौ लाबोना होफैफिनथों परिमल शुक्ल भायदाया। लोगोसे थैनाय नखरनो 1 कौटि रां अनसुंथाइ होथों। जुदि जोङो साधारन ड्राइभारफोरा 7 लाख रां होनांगौब्ला परिमल शुक्ल भायदाया वाइन शपफोरखौ मानो बन्द खालामनो हायाखै? वाइन शपफोरखौ बन्द खालाम, अब्ला एक्सिडेन्ट जानायाबो खम जागोन होननानै बुंदों ड्राइभार हन्थाया। बिहुनि उनाव हिट एन्ड रान आयेनखौ बोखांना लाफिनाब्ला गोख्रोंसिन सोमावसारगोन होननानै गोख्रोङै बुंदों ड्राइभार हन्थाया। नेक्स्ट आपडेट, हरिसिंगा सार्केल अफिसआव अपारेटर डाटा एन्ट्रिनि साख्रि मावनाय साफिकुल इस्लामनि एपइन्टमेन्टखौ केन्सेल खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। कन्ट्रेक्टर एसोसिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारिया बुंनाय बादिब्ला बिटिसि सेक्रेटारियेटनि सासे एसएस अफिसार सुजित बाग्लारि मुंनि बिथाङा फननि गेजेरजों बुंहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। साफिकुल इस्लामनि एपइन्टमेन्टखौ दाननाय जाबाय होननानै फननि गेजेरजों बुंहरदों होननानै बिक्रम दैमारि बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंना होदों। मख'नो गोनांदि साफिकुल इस्लामआ पकिरा ग्रामनि होनना बुंना लादोंमोन होनना मिथिनाय जादों, नाथाय नायबिजिरनायनि उनाव धुबुरी जिल्लानिसो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि साननैसो सिगाङाव बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर'आ बुंदोंमोन बिपिएफनि आमोलाव जायफोरा साख्रि लादों बिथांमोना गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होनना बुंदोंमोन। नाथाय जों होगोन साख्रिखौ जाया मोनगोन जेबो हमायसा जानाय नङा होनना बुंदोंमोन। जोङो जानला मोनला साख्रि होआ होनना बुंदोंमोन। नाथाय बिटिसिनि लाइमोनफोरनि मुङाव ओंखारनाय बे साख्रिखौ माबोरै धुबुरी जिल्लानि इस्लामा मोनखो? रायजो राजानि गोसोआव गिदिर सोंलु। ध्रुबजित नार्जारी आरो गोथार नार्जारी मुंनि सानै बाइक सिखावखौ क'क्राझार पुलिसआ हमनो हादों। मख'नो गोनांदि गंजिसे मटर साइकेलखौबो बोखांनो हादों होनना मिथिनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला 409/2023/US 379/427 आइपिसि नाम्बारनि केस बिसोरहा अलरेडि दंखायो होननाबो जोङो मिथिनो मोननाय जादों। आसामनि लाख लाख सुबुंफोरजों मोजां मोनजानाय, अनसायजानाय, सनमान मोननाय, बयजोंबो बाख्नायजानाय नगावनि आइपिएस आनान मिश्राया रिजाइन होनानै न'आव थांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नगाव जिल्लायाव बिथाङा 13 बोसोर आइपिएस साख्रि मावनानै दंमोन। साननैसो सिगाङावसो खोनानो मोन्दोंमोन दि रिजाइन होसिगोन होननानै खोनानो मोननाय जादोंमोन। नाथाय सिरियैनो रावबो मिथियालासेनो, रावखौबो खबर होआलासेनो थांबाय बिथाङा। इंगित मोननाय बायदिब्ला, खोनानो मोननाय बायदिब्ला आरो एसे इंगित मोननाय बायदिब्ला बिथाङा पलिटिक्सआव आगान होगोन बायदि इसाराखौ नुनो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों। बिथांनि न'आ बिहाराव होननानै मिथिनो मोन्दों। बिहाराव बिजेपिनि जानानै इलेक्सन गेलेगोनखौबो एसे इसारा मोननाय जादों। नैबे मोनसे भिडिअ'आ बर' रायजो राजाफोरनि गोसोआव गोबां सोंलु सिखारदों। ससियेल मिडियाआव भाइरेल जानायनि उनावनो गोबां सुबुङानो बायदि रोखोमै सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना गेमखौ नागारना बहा थांखो? रायजो राजानि गोसोआव गिदिर सोंलु। गावबागाव न'आव थांजोब्बाय नामा? बे भिडिअ'आव बिथांमोना बुंदों, जों दिनै थांगोन, नाथाय न'आव थांगोन बे नङा।
मख'नो गोनांदि बर'नि जायगायावनो सान्थियै सावरायनो लिंहरजानाय बर'नि आफादा बेबायदि सरकारजों खालामजानाया बिथांमोननि गोसो गोरबो आरो बर' रायजो राजाखौ गोबां दुखु खोख्लैदों। दासिमाव बिटिआर सरकारा जेबो खुगा सिनायखौ जों नुनो मोननाय जायाखै ससियेल मिडियायाव। बिथांमोननि आपडेट्स नोंथांमोननो उननि भिडिअआवहाय लाबोबावगोन। आथिखालाव गोबां ससियेल मिडियायाव सावरायजानायखौ जों नुनो मोनदों NLFB आफाद आरो रन्जन दैमारिनि सायावहाय। साननैसो थांनाय 6 थारिख खालि 6 थारिख जानुवारियाव बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर'आ रन्जन दैमारि आरो माखासे NLFB केडारफोरनि केस आरो जेलाव थानायनि बाथ्राखौ लानानै माखासे बिबुंथि होनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। खम समनि गेजेरावनो रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय केडारफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोनखौ आसा खालामदों होननाय बाथ्राखौ लानानै गोबां रायजो राजाफोरानो कमेन्ट्सफोराव लिरनानै हरदों दि इलेक्सननि थाखायसो बेबायदि बुंदों प्रमद बर'आ होननानै। आरो गोबाङानो गोबां बायदिसिना कमेन्टफोर हरदों। हसायैनो प्रमद बर'आ इलेक्सननि थाखायसो बुंदों ना मानि थाखाय बुंदों, फिथाइया मा थायो जोङो समासो जोंनो दिन्थिलांसिगोन। लोगोसे NLFB आफादनि सायावबो गोबां रायजो राजानि गेजेराव सावरायनायाथ' सोलिबाय थागासिनो दङ। गोबाङानो बुंदों हाग्रायाव थांफिनगोन नामा, बेबायदि सोंलुखौ गोबाङानो गावजों गाव सोंलायबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नाथायब्ला बिथांमोना सिज फायार लानानै गोजोन सावरायनो थाखाय सरकारजों लेंहरजादोंमोन। सरकारनि इनभाइट खालामनाय बायदिनो बिथांमोनाबो फैदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव सरकारा बेबायदि मिसबिहेभ खालामनाया गोबां दुखुनांथावना आरो बिनिख्रुइ बांसिन दुखुनांथावना गैला होननानै जोङो सानना लानो हायो। स' रायजोफोर, दासिमनि थाखाय खौराङा बेखिनियानो। थेंक इउ स' माच फर वाचिं। जोबजासिम नायलांजोबनायनि थाखाय थेंक इउ।